वेलकाम टू नेचार पाब्लिकेशन। नेचार पाब्लिकेशनाव नोंथांखौ बरायबाय। लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो ओरैबायदि जोबोद फिसा नाथाय जोबोद गेदेर जायखौ जों मिथिया बेबायदि मोनसे भिडिअ खिन्थानो आखायाव लादों। बे जाहैबाय जों बयबो रम जोंनि मबाइल बाहायनायनि रम रिड अनलि मेमरि बेनि जायगाखौ एबा बेखौ खालि खालामनायनि राहानि बागै जों गोबां नाजायो। जोङो मोनब्रै मोनबा मबाइलाव थाखानायनि एपफोरनि अनगायै माखासे गुबुन गुबुन एपफोर जों डाउनलड खालामनानै जोंनि माबि एप्लिकेशनफोरखौ जोङो स्क्रिनाव दोनो। बेबायदि स्क्रिनाव जों गोबांथार एप्लिकेशन लानायनि थाखाय जोंनि रमआ खम जालाङो। नाथाय जोंनि रमआ सोरनिबा मबाइला एन्ड्रइड लायै एन्ड्रइड 1 GB 2 GB 3 GB 4 GB बेसिमहालागै दंहैयो। दा जेखियानो जाया मानो जोंनि बेबायदि रम बाहायनाया थोजासे बिबांनि जायालासेनो मा खालामनानै दिन्थियो, फुल बाहायनायनि जोंनो एन्ड्रइड फना इनफरमेशन होबाय थायो। अदेबानि मेमरि फुल होननानै जोंनो खिन्थाबाय थायो। नाथाय नोंथाङानो मिथिगौ जे नोंथांनि बेबायदि एप्लिकेशन बाहायनाया मा जानानै फैयाखै, बेखिनिसिम जायगा जानानै फैयाखै। अदेबानि बेखौ बुंनो नागिरदों दि आंना हमनानै ला 2 GB मेमरिबा रमबा मा जागोन, आं 2 GB नि एप्लिकेशन डाउनलड खालामनानै आं लायाखै। नाथाय मा खालामनानै दङ, आंनि मबाइला खिन्थागासिनो दङ 1.5 GB अलरेडि इउज होननानै दिन्थिगासिनो दङ। ओमफ्राय नोंथांखौ वार्निं होगासिनो दङ। अब्ला नोंथाङा बा आं मा जागोन, बाहायनायाव जों उसुबिदा जागोन, स्ल' जागोन, हयथ' नङाबा हेंगिं देखायनो हागौ। अब्ला बेनिफ्राय बारग'नायनि राहानि थाखाय जोङो गोबांथार सुलु नागिरो, गोबांथार एप्लिकेशन जों आरोबाव फिन डाउनलड खालामफिननानै क्लास क्लिनार एबा बायदिसिना क्लिनार एप्स जों बाहायनो नांगौ जायो एबा जों बाहायनो आखायाव लायो। आरो खायफाया बेखौनो मा होनो, एप्लिकेशनखौनो बाहायनो थिनबाय थायो। जुदि नोंथाङा फोथायोबा, नोंथाङा फोथायनाय दङबा, नोंथाङा नुगासिनो दङ जे नोंथाङा जेसेबां मेमरि फुल देखायदों बिसिम नोंथाङा जेबो एप्लिकेशन बाहायाखै, जुदि बाहायखाथाराखै, नोंथाङा मिथिखाथारगौ, नाथाय अब्लाबो बेसिम बाहायनाय दिन्थिगासिनो दङ रमनि थाखाय, अब्ला नोंथाङा जेबो सिन्था खालामनांगौ गैया। नैबे भिडिअनि आं थिननाय खामानिखौ मावबानो जोब्बाय। नाथाय खामानिया जोबोर सिम्पोल, बिनि थाखाय नोंथांमोनहा फोथायनाय नङा बादि आं मोनो। नाथाय नोंथांमोनहा खनसे ट्राइ खालामनानै जुदि नायगोन, अब्ला नोंथांमोननि बे प्रब्लेमा जोबलांगोन आरो जोबलांगोन, जाफिनगोन, जाफिनगोन, बानायफिन, जेबो नङा। अब्ला बे माबि दानिया फैदो, जेबो नङा, सिम्पोल खोथा। जों मबाइलखौ बाहायनायनि जाउनाव गोबांथार नेट ब्राउजार बाहायनायनि जाउनाव माखासे डेटाफोरा जोंनाव सेभ जानानै थायो। बैफोरनो जोंनि रमखौ मा खालामनानै फिलआप खालामनानै लायो। दा बैफोरखौ जों दाननो नाङा बा नुवाबो, आरो जों दाननांगौबो नङा। बिनि थाखाय नोंथांमोना मा खालामनांगौ, मोनसेल' खामानि माव, बे जाहैबाय नोंथाङा मबाइलखौ 10 मिनिट 20 मिनिट आधा घन्टा मेक्सिमाम आधा घन्टासिम बा हायोबा 1 घन्टासिम नोंथांमोनहा मबाइलखौ सुइच अफ खालामनानै दोनथ'। बिनि उनाव नोंथांमोना फिन खेवफिननानै नाय। अब्ला नोंथांमोनहा लोगो लोगो नुनो मोनगोन जे सुइच अफ खालामनायनि सिगाङाव हमनानै ला 2 GB रमखौ 1.5 अलरेडि इउज होनानै दोनखायोब्ला एबा 1.8 सिम देखायहैबाय, बा जोबोद एसेल' लांदां जायगा दिन्थिनानै होगासिनो दङ, खालि दिन्थिदोंब्ला, अब्ला नोंथाङा सुइच अफ खालामखांनायनि उनाव खनसे नाय। जुदि नोंथाङा बिसिम एप बाहायखाथाराखैब्ला बियो डाउन जानानै 1 GB ल' बाहायदोंबा 1 GB खालि जाफिनगोन। आरो 1 GB बो नोंथाङा बाहायफिनाखैब्ला 1.2 होमब्ला 800 MB ल' जों बाहायदोंबा मा जागोन, 1.2 GB खालि दिन्थिगोन, ब्लेंक दिन्थिगोन लोगो लोगोनो। ओमफ्राय बिनि उनावहाय नोंथाङा हमनानै साननानै नायदो नैबे भिडिअनि बा आं बुंनाय बाथ्राया नंगौना नङा। बिनिफ्राय फोरमान नायनो थाखाय नोंथाङा आरोबाव खननै खनथाम ब्राउजारनि नाय, जेनेबा फेसबुक, वाट्सएप, इन्सटाग्राम बायदिसिना नाय, गुगोल सार्च खालाम, बायदिसिना एप्लिकेशन बाहाय, मोनब्रै मोनबासिम बाहायबाय था। लोगो लोगोनो फारि फारि मा जाबोबाय थागोन, रम बाहायनाया फिलआप जाबोफिनबाय थानोसै। बिनिफ्राय नोंथांमोना मिनिमाइज खालामनानै बे फाइलखौ जों गारहरब्लाबो बियो जामलांफिननाय नङा, जामलांफिना।
आरो बेखौ जोङो माबि क्लिनार बाहायबाबो बेयो जामलाङा, जोबोद इसेल' जामनानै थागोन। नाथाय सुइच अफ जुदि खालामो बेयो 100% नोंथांमोना फोरमान मोनगोन बेनि फिननायखौ। ओंखायनो सुइच अफ खालाम। दा सुइच अफ खालामनो माब्रै, जोंहा मबाइलखौ बयनिबो थाखाय नांथारगौ जायो, नांगौआवसो बाहायो, जेब्लानि थाखाय नांगौ बेनि थाखाय जों मबाइलखौ बाहायो। दा बे जेबो नङा, नोंथाङा मालाबा मोनसे जोबोद बिजि खामानि मावदों, बाव अफ खालामनानै दोन, बे मोनसे थांबाय। नोंथाङा उन्दुदों, उन्दुलांनाय समाव दसे अफ खालामनानै ला, मोनायाव अफ खालामनानै ला, लोगो लोगोनो बे प्रब्लेमा सानफ्रोमनिखौ सानसे खनसे खालाम, सानसेयाव खनसे खालामबा बेनो प्रब्लेमा सल्भ जागोन। बेनि थाखाय जेबो एप्लिकेसन बाहायनो नाङा, बेखौ आं रोखायै बुंनो हायो। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना निस्सय बे हाबाखौ जुदि बेबादि जेंनायाव गोलैदोंबा नोंथांमोना बाहायनो हागोन। बेनिफ्राय मोनसे आंनाव जोबोद फिसा रिकुवेस्ट, बे जाहैबाय मा, बे नोंथांमोनहा भिडिअखौ नायनाय लोगो लोगो कमेन्ट मोजां बा गाज्रि बेखौ होनांलाया। नोंथांमोना ट्राइ खालामनानै जुदि मोजां मोनदोंबा मोजां हो, आरो जायाखैबा अब्लासो कमेन्ट हर, अब्ला बेखौनो आङो गोजोननाय मोनगोन। नाथाय बानायालाबा, ट्राइ खालामालाबा, बे आंनि भिडिअनि सायाव कमेन्ट होआब्लाबा हामगौ, बेखौ आं नोंथांमोना बुंनानै एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।